अमा हौवाखौ मा होनो होनदां? बुन्दा। गोजा गोजा बायलायथारदों नै बैसागुनि। अमाया बेसेबां? 4,500। आर'नाइ गामसा नायदोंमोन आं। हाहा अमा रायजोफोर अमा लांनो नामा नै? बेसे दामालाय अमाया नै नायनो। Gimana? Oma बेसेबां? अमाया बेसेबां? 4,500. Honda? Bundi 3,500. Ada bunda. Bunda nih. Ayo, nilai mah bunda lah bundi. Bundi sih. Aca nih, aneh. Uma bunda kau, uma hua kau mah nih. Uma hua kau mah nih dang. Bunda. Nih. Umain jauh kulai. Bundi, aca. Ngeri wajar nah. Bisin deh nama lai. Baisho. Umain jauh nah. Umain jauh nih guys. Umain jauh dia nih. Dambarku kena sundar aja berbisi nih. Jengni ngeri Kokrajhar जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव हाथाइसालियाव नै आब' बेसेबां बेलाय 2,000 हरबाय अमा हिनजाव ना हौवा अमा हिनजाव आच्छा बुन्दाफ्रालाय बेसे बुन्दाफ्रा हौवाफ्रा अमा हौवाया बेसेबां आदा अमा हौवाया बेसेबां 3,500 हरबाय नै 3,500 नि मानो मेख्ला होननानै थगायना हरनांगौ अमाया गिदिर मोनथ' नै 3,500 नि हेल' रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि आइनाबोरा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयखौबो बरायबाय गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि बयनिबो साननाय हनाय सिमां मिजिंफोरा मोगथां महर मोनो दायो आं दंफैयो जोंनि पाटगाव हाथाइसालियाव दंफैयो आरोना रायजोफोर ओमफ्राय दाथ' बैसागु बोथोरनि बिराद होंगो दोंगो मानसि जानो हागौ नोंथांमोना नायलांनो हागोन आरो बेसेबां बिहिर जाना दङ दायो नै ओरै बायसावगासिनो माखाय ओरैबायदि मानसि गिदारिं जाना दङ नै ओरैबायदि बिहिर आरोना रायजोफोर नै बैसागु बाम्पार नै ओरैबायदि बिहिर वाव नै ओरैबायदि होंगो दोंगो नै नायनानै माखाय ड्रेस बायसावगासिनो जायो बैसागुनि आयौ गाननाय जोमनाय देलायनाय बायदि बायदों आं मा बायनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअनि थामनेल फट'खौ नायनानै मिथिखाबाय निस्सय नोंथांमोना आङो खिन्थानो दा नोंथांमोननो आङो लास्ट भिडिअ खिन्थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादों दाथ' बैसागु बोथोरा खाथिनिफ्राय खाथि जाबाय दा बेनिखायनो गाननाय जोमनाय ड्रेस बायसावनाय गोबां होंगो मानसिफोर दङ आरोना ओरैबायदि बिहिर वाव बैसागु रायजोफोर बैसागु होयोब्ला गासिबो गोसो मोदोम बिखा जिउ गासिबो दोरबो मावग्लुंजोबलायखायो बिथिं जाहैबाय नै सेन्देल दखान आरोना सेन्देल जुथा दखान नै ओरैबायदि बिहिर दङ दा मानसिफोरा गाननाय जोमनाय बायदों ड्रेस बायदों नै बैसागु रायजोफोर बैसागु नांबाय नै बैसागु नांबायहाय औ बैसागु नै जोंना पाटगाव बाजारा माबायदि हाथाइसालिया दैस्लुं आरो हाब्रुजों गोदौ फबलायबाय आरोना रायजोफोर नै बोरै थांबावगोन अब्ला बिजों सेर ओरै थांनांगौ खायदा खालामनो थांनांसिगोन माने थांनांगौआ जेबो लायनांगौआ जेबो गैयामोन बिथिंजाय थेवब्लाबो नोंथांमोननो आं खिन्थानो थांनोसै वाव ओरैबायदि गिदिर जायो आरोना पाटगाव बाजारा रायजोफोर हाथाइसालिया ओमफ्राय ओरैजाय आब'मोन बाजैमोन बेवाइफ्रा मालाय ड्रेस बायदों नै ओमफ्राय ओरैजायबो दं नै ओरै गोजौ जौसां नै ओरै उखुम दङ ओमफ्राय नै ओरैबायदि बिहिर ओमफ्राय मालाय गोजा बायलायथारदों नै बैसागुनि गोजा अफार दंना गैया अफार गैया बारायबावदोंसो बा बे समाव देखौनो नागिरगोन लामाखौ बारा देखौनो दे गोजानो जाबाय नै गोजा नै आदाया फैसा हरसिगोन मा लाना होखो दे बैसागुनि बाइकआवनो हो नङा होमबा दे होमबा आयौ नै ओरै बाइकआवनो आयौ नै ओरैबायदि गिदारिं हाबनो लामा गैलालै रायजोफोर नै बोरो गोजा बायासै बायदों बैसागुनि गोजा थांनोनो लामा गैला माथो ओरै जोंना नै फंबायफ्रा आर'नाइ गस्ला लानो नागिरदों फंबाय दे लादे औ नायदो दे आर'नाइ गस्ला नायदों आर'नाइ गस्ला दे लादो
नै आनै बेसे 50,000 1200 1300 1400 50,000 50 थाखानिबो माल मोनो ना मारै आयो जोंना बेवाइ ना मा होनोमोनलाय बियो बेवाइ आंनि फंबायनि हिनजाव बैसागुआ बिजा समाया बुंखाजोबो नै बिदि गोमो ओमफ्राय नै बिदि गोजा गाननांगौ अब्ला समायो नै गामसा बेवाइ आरो गामसा नायदों गामसा लानोसै बेवाइ रायलायनो सम गैया एकदम बायनायनि बेस्थ' नायलाय नै ओरैजायबो मालाय बायखावदों ओरैबायदि बिहिर रायजोफोराव वाव फाटगाव हाथाइसालिया नै अफार दंना गैया आब' अफार दंना गैया ओरैबायदि गिदारिं नै मानसिफ्रा बासिदों ब्लाउसफ्रा नै मोजां जादोंमोन गोसोथोनाय दंबा हरजागौमोन नङा आइना गैया नै ओरैनो नायनायल' जाबाय जोङो ओरैजाय नै बिराद बिहिरथार सिख्लाफ्रा सोरनोबा माबा मा होनो देलायग्रा गाननाय जोमनाय गस्ला दख'ना नांगौबा थाब फैखादों नैबे जोंनि फाटगाव बाजाराव बायना हरगोन आङो अफार ना बायना होबाय नै बाजैनोबो बायना होबाय मामाखौ लादो दे नाबार जोमग्रा गोजा ओमफ्राय फोथा गोजासो समायो आरो हिनजावफोरनि दा बासिना बेसे दाम लायथाय मिथिया बांद्राय खरं खथंखौ नाङा माने एसे लिबु साइसखौ नांगोन आरो आंनि आइ बुरिनो बासिना दे गस्लाया दाम खम हरथारा ना दखानदारा खम खालामदोरा ना खम खालामदो एसे खम खालामदो दखानदारानो खमायथारा आयौ खमायानो खम हरथारा नै दखानदारानो देन्जारथार ना देन्जार एसे खमायदो बैसागुनि खमायदो एसे अननानै खमायदो लाबाय नै बेग मोनसे दङ गस्ला मोनसे ओमफ्राय दख'ना मोनसे गोसोथोनायफोर दंबा एसे दामिनि बायना हरजागोन आरो ना गैयाना लाग्रा गैया आरो ना ओमफ्राय दा उफाय गैया बिमा बुरिनो होनांसिगोन नङा होमबा हैदो लाग्रा दंबा आरो बायनायाव मेला दामि दङ बेखौ लाना हैनोसै दा 770 थाखा हरदो बिला हरदो ना फैसाया बिमा बुरिनो बोसोर गोदाननि मुङाव होलायबाय आरो लालायबाय गस्ला गांसे गस्लायाथ' गोजा ओमफ्राय दख'ना गोमो बैसागु बिदिनो समायोना नङा होमबा एक्सट्रा हरनांगौ एक्सट्रा हरनांगौ आर'नाइ गामसा नायदोंमोन आं ओमफ्राय माबायदि जायो नायदो समायगोन समाया दा आंजों आसलथे आंबो खामसावसो नालाय बारा समाया थेवब्लाबो गाननायसै आरो लेमसा थेमसा नायनोसै नायदो सासेखौ एसे लावनो होनांगौ आरो ना लेमसा थेमनोबा बै मोनसेखौ लावनो होदो गानदो ओरै ना लावनायखौ ओरै मारिदो वाव माथो खामसावसावसो नुयो मानसिखौलाय खामसावसावसो ना खामसावसावसो नुयो माथो औ नै बायदिसिना लाखांबाय आरो ना ओमफ्राय दा थांनोसै नै गारि सालायबाय आरो ना ओमफ्राय खानाय सिनजानो नागिरदोंमोन ओमफ्राय खानाय सिनजानो नागिरनाया नै 80 थाखानि दामा 80 थाखा ओमफ्राय जों 80 थाखा सिनजानो नैलाय खानाया नै बै सिनोमोन ओमफ्राय नै नायदो लामाफ्रा ओरैबायदि नै बिहिरथार फाटगाव हाथाइसालि आरो ना रायजोफोर दा थांफिननोसै ओमफ्राय लकेलाव 50 थाखा लायो आरो ना खानाय सिननाया दा जों लकेलाव सिननायसै 50 थाखानि बाजारखौ एसे नायबावदो नै
नोंथांमोननो बारा मोजां खिन्थानो हास्लाबासै आरोना ओरैबायदि बेस्थ'मोन नालाय बेजों फैजायामोन मानो फैखो बेजों दाना सालायदो नोङो लामा गाज्रिजों फैबाय दानलुनदो नोङो गिदिंफिनदो थांसै रायजोफोर थांसै बैसागुनि बायदिसिना ड्रेस लाबाय नै आंनिथ' नङा आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि लादो आरोना फाइनालि लोगोफोर दायो आं न'आव सफैबाय ओमफ्राय आं नै मा लाबोदों दहाय हाथाइनिफ्राय आं नोंथांनो खिन्थानोसै नैबेयो जाहैबाय नै नायदो बेयो जाहैबाय दख'ना नै बिदि कालारखौ लाबोबाय आरोना आं रायजोफोर नै बिदि कालारखौ लाबोबाय आङो नै बिदिखौ बाराथ' हौवाफोरनि मेगना बाराथ' मिथिया नालाय बाराथ' सिनाया नालाय बिदिखौ लाना फैबाय नै बे जाहैबाय माइदि गोनांनो माइदि गोनां बियो बेखौ लाना फैबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय नैबेहाय दंबावो जाहैबाय नै बे जाहैबाय बाबानि मुङै लाबोदों आरोना आङो गस्ला गुन्दि दङ बे गस्ला गुन्दि माने गस्ला गुन्दि होनफ्लांगोन आंहा गस्ला गिन्दि नै बेयो बाबानि मुङै आरोना बाबानि मुङै लाबोदों बेखौ ओमफ्राय बे दंबावो नै गामसा लाबोदों बेबो बाबानि मुङै एक्सुवेलि आंनि थाखाय जेबो बायाखै आरोना रायजोफोर बे जाहैबाय बाबानि मुङै लाबोदों आङो गामसा लायखां आरो ओमफ्राय मा दंबावोमोनथाय ओमफ्राय नै बेयो जाहैबाय आइनि मुङै आरोना बियो 32 नाम्बार 34 नाम्बार बियो गोजा कालार आरोना ओमफ्राय आर'नाइबो गांफा बायनांगौमोन आइनि आरो बाबानि मुङै गांफा बायनांगौमोन ओमफ्राय आं बेखौ लाबोना होफैबावगोन आं खनसेनो लाबोजाबफानाय जायासै आं बायफिनगोन आरोना आर'नाइ गांफा आइ आरो बाबानि मुङै अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होदो आरो आंनि चेनेलखौ जायफोरा साबस्क्राइब खालामाखै होननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन आरोना रायजोफोर थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय